आं बेखौ लाथाय एवजोबगोन आं माबा हाथाय मोनजाफेरबाय खाजलगाव हाथाय आं टाउनखौल' बङाइखौल' मोनो बिजनिखौल' मोना बङाइयाबो जोंनि खाथि जायोब्रा गासिबो धालिगावफ्राबो बिजनेस खालामनांगौ खोमा दा भिडिअ अनबा सिखानि दाय थोआबा 20 थाखा खायले आइ किमान मजा साना सार लेभेल गिदि किका बानाय आइना ओमफ्राय नोंसोर दस्रा हाबफैफिननो मोनला दे जोंना आइना दस्रा जासिगोन मैयानो बानायनो नागिरदोंमोन आं बिदि ओमफ्राय मबाइलानो गैयामोन ना एफा बुरजा एवदोंमोन मैया एनथाब चुकना पिता माबाफोरा एनथाब होनो ना नोंसोरनोथ' जोंनिथिंथ' माबा चुकना पितासो होनो आइ सेटावसो सुफ्रा खिथाव आंना जाबायलाय आइ काय काय खाबि नङा सुपना खिथावनायसो खोनादों ओइ हरलाय गुसुआ मोनसे गुसु बै लांजोबबाय गुसुखौ बे दायो माबायो नङा सोनाब जाना सोनाब हरो दे आमी जाने नागौ ओरैना ओरैना बेखौनो होनखादों जाबो मोनसे उदांखाय आं जानो लुबैबायना दानाबा आं गुदुं खबर बायदि मोनखादां जों बारा साइसआनो रोङा दा बुखा नायलाय मोखाङा एसे आयै आयौ आं हालासो आइ खायलाया हेक